哎呦我的妈！ बिमा फिसाखौ थारदो आरो जानाया ओंखाम हानहर देरबाय थारलायथारदों कनिष्कायाबो Satu aku sungsang. Salah. Ini salah. Jangan sungsing mbak deh. Yuk. Udah surang gue ure. Terus deh. Masih sungsang. Sias. Ayo. 마마좀 고개 당. 와 추운데 아나 포낭나네 너가 고슬래요 체 이제 너가 아나 뭐는 포낭하는 응 어이 누구 준다 곱살 벤자 맞나? 나 아기야 아기 불러 밥 나 바바 쿠로오는 나 Người tôi nhìn kia này lại. Người là pha lại bảo vừa nãy rồi. 아운데 Cái này kia. Tao vừa tới giờ là dân giặc này cái. Phát đến thắt lại thắt rồi. 아운데 Chị hân. Hama hân. Chị. 뭐지 찍을래? 하래 훈마 Mai lên thằng ra hơi phun là vậy đó. Lên thra hân. Hama hân. Good night. Để. Agi suman deh. Ini फिसाजों आंना सानसे बिमाजों थानोनो मोनाखै बेसेरा मालाय बायदिबा गाबसुगोसोमोन 네 그니까 너 누군가한테 बिस्कुट लादों आं नै फंबायनिफ्राय এখন बिस्कुट ले रहे नै इथिं माने माबा दं आरो ना আপনার চ্যানেল মধ্যে সাবস্ক্রাইবার আছে কি হয় নাকি दे थैंक यू दे ब्र माने आङो बिस्कुट बायनानै होनो नागिरदों आरो ना नैबे मोख्राफोर दं नै मा मोनजानो इसोरलाय दायो फिथाइयानो गैया दंफांफ्रावबो बिराद बुरजानो थेवब्लाबो आङो बिस्कुट मोनथाम बायना होबाय आरो ना बिसोरनो र' सबे आइगौ नागिरो सबके बगाय दिबा लागो ना ने फाले ल ओइ फाले आसे ढेर आसे फाले पोली आसे আছে রে ওয়ালি আছে হরু फिसा दङ फिसा ल जाना फिसा दङ सेखौलायथारो ओइ डाঙৰ निदिम ल Dia hana
পোৱালি আছে সেয়া ধৰি আছে চব মায়ে হয় এইটো আনা এই ৰ পাগলা ভাল লাগে না আরে হ্যাঁ Wah, kamera na. Lo. Terus lagi bude. Wah. Sampai uti gol pura ya. Wah, argar khai dikon. Wah. Oi, kuadu sasen. Tapi deh. Wah. Wah, एकेबारे खमायदि आरुना itu mota से आङो टाउनाव थांनो होननानै थांदोंमोन आरोना दसे ओमफ्राय बायनानै होबाय आं बिसोरनो टिकेट टाइमल' बायना होदों अन्थाव बाथाव नुयो आरोना नै फिसा दङ उदैयाव माने नैबेयाबो फिसा दङ नै फिसा गोनां गोजा फिथाइ सामथाइबो गैयाना दायो बिथिं जानोबो दंफाङाव माबा लबार फिथाइ माबा फिथाइ जालाबायो बिसोरो मथा-मथि 50टा 100टासो दं दां 100टासो दं बेहायनो हनुमान